गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय थाबाय। तो जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। चेनेलाव बयखौबो फिन खेबसे वेलकाम। तो आङो नैबे समावहाय सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावबाय। तो बे आपडेट्सखौबो आङो होलांगासिनो, नोंथांमोना नुनो मोनखादों, टाइटेल बा थाम्बनेलावहाय आङो होनानै होखादों। तो बिनि सिगां रायजोफोर आङो एसे बागानाव हाबनो लालायबाय आरोना। दिनै आं एसे बागानखौहाय दिन्थिनो लादों। जास्ट फिसा बागान आरोना, बारा बुरजा गैया, बिदिनो 30-40 दालसो दङ आरोना। तो आं एसे दिन्थिलांगोन। फिथाइफ्रा माने माखासे मोननानै दं, बोरै जाखो एसे दिन्थिलांनि आरोना। बिनिफ्राय आपडेट्सखौ आङो होलांगासिनो दं। तो बिदिब्ला नायलांबाय थादोनि। फाइनालि लोगोफोर, आङो दा बागानाव हाबफैबाय आरो एसे दिन्थिलांनो लादों आरोना। बारा सम लाया दै। तो आङो थाबैनो फोजोबगोन भिडिअखौहाय। तो एसे आङो दिन्थिनो लादों। थाइनैसोल'सै आरो, जास्ट फिसा माने बागानाहाय, आरो ड्रेगना बारा गैला। तो आङो बेखौनो एसे दिन्थिनो लाबाय। नै गिदिर दङ, माने एकदम गिदिरखा आरोना नै। तो सान्दुङाबो मोदानलाय लाङोलै, आरो बिराद सु थायो माने बेयाव, माने सु थासोगारो। सुआ नांबाथाय माने हाबजोबो आरोना गस्लाफोरावहाय। तो एसे दिन्थिलांबाय थानि आङो, केमेराखौ उल्थायनानै एसे दिन्थिलांनि आरोना। फिथाइया माने बेबायदि गिदिर नै एकदम थाइसेयावनो मथा मथि 600 ग्राम बेबायदि आरोना। थाइनै होयोब्लानो आधा केजि जाखायो आरो। आं एसे दिन्थिबावनो लादों। नैबे थाइसेयाबो गोगोम गिदिरखा आरोना नै। तो बेहाय बिराद सु थासोगारो नै, बेफोर सुआ माने मोदोमाव नाङोबा हाबो आरो। दा एसे आङो दिन्थिलांबावनि। एबारावहाय माने एसे बारायनानै होबावदों र'। आङो बेखौबो दिन्थिगोन। नैबेबायदि गोजा जानानै दङ आरोना। तो मोनलाबायनानै दङ गोजौआवबो। आं एसे दिन्थिगोन। नै बेयावबो बेबायदि गिदिर एकदम मोननानै दं नै, जारौनो। तो बेफोरबो मोनफ्राम दंलाजोबो नै। गोथांबो दङ, बेबायदि गोमोनबो दङ नै। मोनगासिनो आरो फिथाइया फ्राय गिदिरानो एबारावहाय लास्ट माने। नै बेयावबो दङ, बेहाय आरो बेहाय बेबायदि नै दंलाजोबो आरोना। तो आं एसे सिगांजों थांनि। नैबे लाइनावबो माने फुरा लागायनानै होनाय जाबाय आरोना। बेबायदि सब नै सिगांजों दंजोबो। एबारावहाय माने बारायनानै होनाय जाबाय। आरो नैबे लाइनथिंजायबो दङ आरोना। बिथिंबो दङ थाइफा थाइनै फिथाइ, नाथाय आङो दिन्थिजोबला दा। भिडिअआ बिराद गोलाव जालाङो माने। तो बिथिंजाय दङ नै माबायदि आङो बेवहाय नैबे राउन्ड लागायना होदों आरोना। नै मानलाबोजोब्बाय, बेहाय रडखौ लागायना होनाय जादों माने। तो आङो बेखौबो एसे मोजाङैनो दिन्थिलांदिनि। बिदिब्ला बागानखौ आङो एसे नोंथांमोननो दिन्थिखाबाय। बारा गिदिर नङा बागाना, नैबे नै रड आरोना बियो। तो बे रडखौनो बेबायदि जालाय होनानै नट लागायना होनाय जाबाय। मानो होनबा बियो लं टाइम थायोना। तो फिथाइया बिराद थाइबाय थागोन बियो। बेबायदिनो बोसोर थाइबाय थायो आरोना। आप टु कमबाबो माने 25 बोसोरा बेबायदिनो 20 बोसोरा बेबायदि थाइबाय थायोना। तो बिनि थाखायनो एसे मजबुत होयोब्ला मोजां जायो आरो। बेहाय रडखौ बेबायदि लागायना होनाय जाखाबाय नै, नायदो जा बरिया मानबायबो जोब्बाय नै। आरो दंबावो उनथिंजाय सब बिदिनो लागाय होनाय जादों आरोना। नै बेयाव दङ, नै बेबो मानबोबाय, आरो बेयावबो बिराद बरिया मानबोबाय नै। तो बेबायदि टायार लागायना होनाय जादों, रड लागायनानै। बे आरो जिमान प्रेसार गोलैबाबो टेनसन गैला आरोना बेवहाय। तो रायजोफोर, नोंथांमोननो आङो दिन्थिखाबाय। दा बारा गोलाव खालामला, जोंहा आपडेट्सआ बेनोमोन। जिथुनिखि PM किसाननि 21 नाम्बार इनस्टलमेन्टखौहाय जोङो बयबो नेनानै दङ, नङा होनबा? तो बयनाबो FTO प्रसिडआबो येस जाबाय जानांगौ, RFT येस जाबाय जानांगौ, गासिबो लेन्ड शेडिं अके दंजोबखायो जानांगौ ना। तो फैसाखौ मोनसिगोन, आरो बारा गोलाव सम गैला आरोना। गाबोन सोराङोब्लानो 19 तारिख फैगोन, आरो बे 19 तारिख जानाय लोगोनो एकाउन्टआव क्रेडिट जागोन। तो नेनानै थादो, बारा सम गैला ना। तो
एकाउन्टखौ चेक खालामब्लानो जाबाय गाबोन ना थ' गोलाव खालामला बयबो मोनगोन आसा खालामदों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आङो सम मोनोब्ला बेबायदिनो आपडेट्सफोर लाबोबाय थागोन आरोना गोजोन्थों बाय बाय